महिलारि सार long live हाग्रामा महिलारि सार long live उइलियाम नार्जारि सार long live जोंनि मानगोनां BPF-नि बा जमदुवारनि जे BPF पार्टीनि केन्डिडेट बिथांनि आलासि फट'हाय जोङो ब्लगाव दैथायहरनांगौ आरो ब्लगा अब्लासो नोंथांमोननि जायगायाव थांनानै जोङो खामानिफोरखौ मावहैनो हागोन नोंथांमोना फ्रायानो मिथिखागौ आं जेसेबांखि बुङा मानो सोरबा सोरबा आंनिफ्राय साबसिनबो मिथिगौ BTC-नि फिउचारनि थाखाय BPF-आ माबायदि खामानि मावलांगोन लोगोसे दानि सोलिबाय थानाय UPPL सरकाराव BPF-आ माबायदि सोलिगासिनो दं बिनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि जोंनि जमदुवार समष्टिनि जे फैनो गोनां BPF-नि केन्डिडेट उइलियाम नार्जारि सार बिथाङा बिबुंथि लाखिदों दा फै जोङो बिथांनि बिबुंथिखौ खोनासंनि आरो जोङो मिथियो गासै कमिटियाव जेसेबांनाखि बोसोरनि मेम्बार्सफोर दङ बिसोरो मोनफ्रोमबो एरियानि रिपर्टखौहाय जोङो ब्लगाव दैथायहरनांगौ आरो ब्लगा अब्लासो नोंथांमोननि जायगायाव थांनानै जोङो खामानिफोरखौ मावहैनो हागोन আমাৰ হাতত এতিয়া নাই যেটো আমি চৰকাৰত না তো গতিকে হিখিনি 5 মাহ 4 মাহটো আমি অলপ কষ্ট কৰি আমাৰ যাব লাগিব কিন্তু হিটোই আমি বাৰ বাৰ কৈছো সকলো আমাৰ যিমানখিনি সেল আছে যিমানখিনি আমি প্ৰাইমাৰী লেভেলত গৈছে হিটাত আমি একে কথাই কৈ আহিছো যে আজি যেটো অলপ সলপ দিব হিটো এদিনৰ কাৰণে কিন্তু আমি BPF হিচাপত আগত কি কৰি আহিছিল বহুত মানুহ চাকৰি দিব পাৰিছিল বহুত কিনি বেকাৰ মানুহ আমি হস্তবাৰ কৰি দিব পাৰিছিল বহুত কিনি আমি ডেভেলপমেন্ট কৰিব পাৰিছিল কিন্তু আজি চৰকাৰ কালি মুকতেহে কৈ আছে কিন্তু ইলেকশনটো আহি আছে সময় হৈছে এই কাৰণে আজি পাব্লিকত অলপমান মানে মনত পৰিছে কিবা এটা মানে ললিপপ দিবা নিচিনা তেনেকৈ তেখেতসকলে কৰিব আছে কিন্তু আমি এইটোৱে কৈছো আজি তেখেতসকলে যিটো দিব তাতকৈ ডাবল আমি পাবলৈ সক্ষম হব তেখেতসকলে চাকৰি দিব পৰা নাই আমি চাকৰি দিবলৈ সক্ষম হম বেকাৰ যেটো যুৱতী আছে তেখেতসকলে তাৰ মানে এংগেজ কৰি দিব বুলি কৈছিলে এইটোতো ফেইলাৰ হৈ গ'ল কিন্তু BPF আগত দিছিলে আহা দিনৰো দিব আগত যিমানখিনি পাইছে তাতকৈ বেছি আহা দিনত পাব এই কাৰণে হি এদিন দুদিন যেটো আমাৰ 4 মাহ মান আছে সেইখিনিতো আপোনালোকে যে অলপ ধৈৰ্য ধৰে অলপ যে কষ্ট লয় কিন্তু সবে জানে কষ্টৰ ফলটো আপোনাৰ মিঠা বুলি তো এই কাৰণে মিঠা ফল খাবলৈ সবে হাজু হয় কিন্তু হেইটো নহয় যে আমি সকলো ইয়াত পেট কৈ আছে এইটো নহয় বাস্তৱ অলপমান চাব যেটো আমি যিমান ক'ব তাকে আপোনালোকৰো বহুত জ্ঞাত প্ৰায় আপোনালোকে জানে नोंथांमोना फ्रायानो मिथिखागौ आं जेसेबांखि बुङा मानो सोरबा सोरबा आंनिफ्राय साबसिनबो मिथिगौ नाथाय जोंनि गेजेराव बेनो मिथिनाबो मिथियो दसे सम 1000 2000 नोंनि लाइफखौ जेबो खालामनो हाया किन्तु भबिष्यत जों बेखौनो बुंदों
सानसेनि नङा लाइफ टाइम जोङो संसाराव थासान्दि जोङो बहाय जेसेबां जनगोष्ठीफोर दङ जोंनि जे मोन्थाय बे मोन्थायखौ लाखिनानै बयबो सालाय सरकारखौ खिन्थु खोमानानै नङा दिनैनि सरकारा खोमालांगोन बेखौ जों साफ्रोमबो इयुथआ बुजिनो दरकार बयबो बुजिनो दरकार खोथाजों गोबां बाथ्रा बुंनो हायो नाथाय बाथ्रा नङा प्रेक्टिकेलि मावनायासो गिदिर बाथ्रा दा बेनिखायनो आं गोलाव बाथ्रा बुंबावनो सानाखै स्पेसियेलि आङो इयुथ आरो BSUनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि BSUनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे जेसेबांखि बिभिन्न पदाव थानानै खामानि मावनाय भाइस प्रेसिडेन्टआ हक सेक्रेटारियानो हक बा मेम्बारफोरानो हक साफ्रोमखौ हामबाय होननाय आङो आंनि तरफनिफ्राय जासिदों आसा खालामदों फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना खौसे जानानैहाय मोजां खामानिखौ मावलांगोन रायजोनि गेजेराव हाबनानै सैथो बाथ्राखौ रायजोफोरनि गेजेरावहाय बिजिरना होगोन आरो रायजोफोरखौ बुजिहोनानैहाय फैबाय थानाय समावहाय जोङो मोजां गुड गभर्नमेन्टखौ जोङो खालामनो हागोन बे मिजिंखौनो आङो दोननानै गोलाव बाथ्राखौ बुंला बेखौनो नोंथांमोननिसिम दोनबाय आरो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिबावनानै आं सुंद' बिबुंथिखौ थेंक इउ बोसोन आरो बिबुंथिखौ होलांनायनि थाखाय दा फैयै फैयै जोबथारनायाव फैबाय प्रेसिडेन्सियेल स्पिचआवथ' आङो गोबांखौनो खोथाबो बुंनो हाग्रामा महिलारि सान जिन्दाबाद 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 हाग्रामा महिलारि सान लं लिभ हाग्रामा महिलारि सान लं लिभ हाग्रामा महिलारि सान लं लिभ उइलियाम नार्जारि सान लं लिभ उइलियाम नार्जारि सान लं लिभ उइलियाम नार्जारि सान लं लिभ जय BPF ने जय BPF ने जय BPF ने कासाबारिनि जोंनि मानगोनां BPFनि बा जमदुवारनि जे BPF पार्टिनि केन्डिडेट बिथांनि आलासि हाउस बेयाव दिनै मिटिं जादोंमोन ओमफ्राय सिनारिखौ नोंथांमोननि सिगाङाव लाना फैनाय जाबाय